आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। नै दायो थाइजौ हानदों। आंनि बे भिडिअनि गेजेरजों आं थाइजौ आसार बानायनायखौ माबोरै बानायो बेखौ देखायनो नागिरदों। गासैबो भिडिअ नायगिरि बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायो। आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव। थाइजौखौ हानखांबाय। नै दायो थाइजौखौ हानानै लानोसै। हाखांनायनि उनाव बेखौ संख्रिजों लगायनानै साननै खोबनानै दोनगोन। बिराद गोथाव थाइजौआ जानो। नै दायो थावखौ फुदुंनानै लाबाय। थाव दुंखांनायनि उनावहाय बेयाव थाइजौखौ होगोन। नै थाइजौआ फोराननाया। थाइजौखौ होबाय थाव गुदुङाव। बिनि उनाव दसे बेखौ 2 मिनिट 3 मिनिटहाय थाव गुदुङाव एरबाय थानांगौ आरो एसे मोजांहै माबा जानायनि। मा होनगोन बेखौ? थावजों थाइजौजों नांनायनि आरो मस्लाजों। थाइजौआ दंबावो नैया। सोराया फिसा नालाय एसे बुरजा जाबाय। जिरा गुन्दैखौ बानलु गुन्दै न'आवनो देना लाखाबाय आं मिक्सियाव दायो होबाय आरो नै जाबाय। रेडि जाबाय। गुसु जाहोनानै दायो नैया बयामाव सोना दोनबाय आङो। बयामा माने ग्लासनि जानांगौ आरो होमबानिया मोजां, प्लास्टिकनि जानाङा। बेखौ माब्लाबा माब्लाबा सान्दुङाव दिहुनना होनांगौ आरो थावजों मस्लाजों आरो थाइजौजोंहाय एसे गोखैनानै जानो गोथावसिन जानायनि आरो। आंनि गोदान भिडिअ जाबाय। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव। आरो भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। थेंक इउ। गोजोन्थों।